मोनसे एक्जिट पोल जे बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि सिंनि सरसमिन तदन्तनि गेजेरजों जों माखासे मानि जोङो हिसाब निकास खालामनानै मोननो हादों जे बे बानजायनाय बिसायख'थियाव बबे दोलोआ बेसेबांथा भट मोननो हागौ बेवहाय जोङो स्क्रिनाव होदों जे BPF बड'लेण्ड पिपुल्स फ्रन्ट हाग्रामायाव दैदेननाय बिसोरो मोननो हागौ 20 निफ्राय 30 ता सिट APPL मोननो हागौ 9 निफ्राय 13 ता सिट BJP मोननो हागौ 0 जानो हागौ बिथांमोना आरो मोनोब्ला 12 हालागैसिम भट मोननायनि आसा दङ गण सुरक्षा पार्टी बिथांमोना 0 जानो हागौ एबा मोनोब्ला 5 हालागैसिम देरहानो हागौ कंग्रेसआ मोनसे देरहानो हागौ AIDF मोनसे देरहानो हागौ आरो 4 हालागैसिम बिथांमोना देरहानो आसा दङ BPI मुंनि पलिटिकल पार्टी बहाय गोदानै देग्लाय आबिर्भाव जादों बड'लेण्डनि बिसायख'थियाव आरो बिथांमोना मोनसेबो बियाबाव देरहानाय नङा बेखिनियावनो आरो मुंख'नो गोनां दि असम गण परिषदनि बहाय मोनसे बियाबाव कन्टेस्ट खालामनाय जादों 19 थुरिबारियाव बेखौ जोङो दाथायाव लाबोनो हानाय जायाखै बिथांमोना देरहानायनि सम्भावना दङ थुरिबारि बियाबाव असम गण परिषदनिफ्राय बेनि अनगायैबो नाग्रिजुलि बियाबाव सासे इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट देरहानायनि आसा दङ बेखौ जोङो दाथायाव लाबोनाय जायाखै मानो बुङोब्ला असम गण परिषद आरो नाग्रिजुलियाव कन्टेस्ट खालामनाय इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट बिथांमोना देरहाबोनायनि उनावहाय BPFखौनो सापर्ट खालामगोन दा जोङो नुनो मोनदों जे BPFनि फार्स्ट फेजनि भटआव BPFनि फार्स्ट फेज भटआव जों नुनो मोनदों बाक्सा आरो उदालगुरियाव जेनाखि भट जालांबाय बहाय 10 निफ्राय 15 हालागैसिम बिथांमोना मोननो हागौ APPL 4 निफ्राय 7 ता बियाबाव देरहानायनि आसा दङ BJPआ मोनसेनि मोननायनि आसा दङ एबा 0 जानो हागौ असम गण सुरक्षा पार्टी बिथांमोना 0 जानो हागौ एबा देरहायोबा 4 देरहानो हागौ कंग्रेसआ 0 AIDF मोनसे देरहानायनि आसा दङ बेखौ बुंनाय जादों आरो BPI 0 आरो सेकेन्ड पेजनि बिसायख'थियाव मैया आरो दिनै बाजारबाय थानाय बिसायख'थियाव BPFआ मोननो हागौ 12 निफ्राय 15 हालागै भट कन्टेस्ट खालामना देरहानाय बिजाथिनि बिबां आरो APPL मोननो हागौ 5 निफ्राय 6 हालागै देरहासारनाय BJPआ 0 जानो हागौ एबा 5 हालागैसिम बिथांमोना आसा दङ गण सुरक्षा पार्टीआ 0 निफ्राय 1 थारमाने मोनसे बियाबाव बिथांमोना देरहानाय आसा दङ कंग्रेस निफ्राय मोनसे देरहानाय आसा दङ AID निफ्राय मोनसेनिफ्राय 3 हालागैसिम बिथांमोना देरहानाय आसा दङ BPI 0 आरो बेवहाय असम गण परिषदनि मोनसे आसा दङ एबा कंग्रेसनिबो आसा दङ दा बुंफोरनो गोनांदि जोंनि बे दाथायनि गेजेरजों BPFआ कनफार्म जानो हायाखै एबा APPL कनफार्म जानो हायाखै BJP कनफार्म जानो हायाखै GSP कनफार्म जानो हायाखै कंग्रेस कनफार्म जानो हायाखै AIDF कनफार्म जानो हायाखै BPI एबा असम गण परिषद एबा गुबुन पलिटिकल पार्टी CPIM फोर दङ बिथांमोनाबो कनफार्म जानो हायाखै जे गासै बेसेबां भट मोनगोन बबेखानि नुनो मोनदों बे एक्जिट पोलनि गेजेरजों BPFआनो सरकार दानायनि आसाया दङ मानो होनना बुङोब्ला बिथांमोना मोन 20 जुदि बियाबाव देरहाबोयोब्ला अब्ला बिथांमोना मोनसे मोननैखौ मोनदेरनायनि आसा दङ मानो होनना बुङोब्ला इन्डिपेन्डेन्ट जुदि देरहाबोयो बिथांमोनखौ लादेरनो हागौ कंग्रेसनि देरहाबोयोबा कंग्रेसखौ लादेरनो हागौ एबा AIDF देरहाबोयोबा लादेरनो हागौ बबेखानि इन्टारेस्टिं खोथा बेबो जानो हागौ जे BJPजों जोबोरैनो नांलाय खमलाय जाफुदों बिसायख'थिनि फोसाबदिंनाय बुब्लियाव सैमा मावजि बायदिसिना बानबुंथि होलायनाय जादों हिमन्त बिश्व शर्मा आरो हाग्रामा महिलारिनि गेजेराव गोबांथार बिदान होलायनाय जादों बबेखानि गाबोननि भट साननायनि उनाव BJP आरो BPFआ ज' जाफिननानै सरकार दानाय बायदिबो आसा दङ बेखौ गोबांसाया बुंनो नागिरो मानो होनना बुङोब्ला आसाम गभर्नमेन्टआव दाबो BJP आरो BPFनि जेनाखि एलायन्स बेयो जोबना थाङाखै जुदिबा मैया बुंनाय जादों
मन्त्रि सानै मन्त्रि दङ आसामनि साथाम मन्त्रि दङ साथामनि मन्त्रि मादाव सानै मन्त्रिया मैया बुंदों जे बिथांमोना स्टेटनि जेनाखि सरकार बे सरकारखौ नागारनानै फैथ'नाय नङा मानो होनोब्ला बोसोरबाहालागै बिथांमोननि माने एग्रिमेन्टआ दङ बेराफारसे थांनाय समाव रायजो बिजेपिया मिरु बिजेपिखौ एपिल खालामदोंमोन जे बिपिएफजों सोमोन्दोखौ सिफायनांसिगौ नाथाय मिरु बिजेपिया मानियाखै आरो बिटिसिनि बिसायख'थिनि सायाव बे माबा एलायन्सआ सोनारगोन होननानै बुंनाय जादों दा बेफोरखौ नायहरनानै गाबोननि जोंनि रिजाल्ट बे रिजाल्टआ डिपेन्ड खालामगोन जे बिजेपिजों आरो बिपिएफजों एलायन्सआ बेसेबां थावरिनानै थायो बेराफारसे बिजय दैमारिया बिपिएफनि वर्किं प्रेसिडेन्टमोन आरो बिथाङा एमपि बिबानखौनो नागारलायनानै बिजेपिआव हाबदों दा बे बिथिंखौ नोजोर होनानै बिपिएफ आरो बिजेपिनि गेजेराव ज' जालायफिनगोनखौ नुहुरा अबयसे जुदि मिरु बिजेपिया एलायन्सखौ लाखिफिनोब्ला एबा बिपिएफआ पावाराव फैफिनोब्ला बिटिसिनि पावाराव फैफिनोब्ला एलायन्सआ थाफिनगोन बेखौ नुहुरदों बे हिसाबै बिजेपि आरो बिपिएफनि एलायन्सआ थाफिनगोन बेखौ आसा खालामदों मानो होनना बुङोब्ला आथिखालाव बयबो नुनो मोनदों जे एनडिपिनि चेयारमेन फाउन्डार एनडिपिनि चेयारमेन रन्जन दैमारिनि बिनानाव अन्जलि दैमारि बिथाङा आथिखालाव बिपिएफजों नांफानानै दङ आरो बिथाङा वान अफ दि सेक्रेटारि जानानै दङ बिपिएफनि आरो बियो जुदि रायजो सभानि जेनाखि खालि जानानै दङ सीट आसामनिफ्राय बिश्व दैमारिनि जेनाखि सीट बेवहाय बिपिएफनिफ्राय जुदि नमिनेसन होजायोब्ला एबा प्रपज खालामजायोब्ला आरो बेखौ बिजेपिया जुदि मानियोब्ला बिपिएफआबो बेखौ मानिनो हागौ बेखौ मिजिं लानाय जादों आरो बिजेपिनि बेलायाव जुदि बिश्व दैमारिनि अनगायै अन्जलि दैमारिखौ एबा बिपिएफनि प्रप'जाल होनाय सासे बिपिएफ कर्मीखौ रायजो सभानि एमपि दैथाय हरनायाव बिजेपिया राजि जायोब्ला बिपिएफआबो बेवहाय मानिनो हागौ बेखौ मिजिं लानाय जादों दा बे हिसाबै जों बिनि हिसाब निकासा नुनो मोनगोन हिसाब निकासनि गासै सावगारिखौ नुनो मोनगोन गाबोन 12 डिसेम्बर खालि बिसायख'थिनि भट जानायनि उनाव दा जोङो नुनो मोनदों बिपिएफआ सरकार जानायनि लामायाव थांगासिनो दङ अबयसे मिथिगोन जे गाबोननि रिजाल्टआ मा जायो आरो गाबोननि रिजाल्टआव इउपिपिएलजों बिजेपिजों एलायन्स जानानै सरकार दानायनि जेनाखि प्रिपारेसन बेखौ सोलिगासिनो दं होननानै मिथिंफोर जादों सावरायलायनाय जागासिनो दङ हिसाब निकास जालायगासिनो दङ बेराफारसे कंग्रेस एइउडिएफ बिथांमोनाबो बिपिएफखौ लोगो लानानैहाय बिटि सरकार दानायनि थाखाय साननाय हनाय खालामनाय जादों बेखौ मोनथिनाय जादों नब कुमार सरनिया दैदेननाय गण सुरक्षा पार्टी बिथांमोनाबो इउपिपिएल एबा बिजेपि एबा बिपिएफ गासैजोंबो सोमोन्दो लाखिबाय थानाय जादों होननानै मिथिनाय जादों जिखि सरकारानो फैया माने नब कुमार सरनियानि जेनाखि दोलो गण सुरक्षा पार्टी बिथांमोना बेवहाय सामिल जागोन बेखौ मोनथिनाय जादों दा बेफोर हिसाब निकासा जागोन गाबोननि दिनाव बेलासि बुब्लिनि गेजेरावनो रिजाल्टखौ मोननाय जागोन आरो फैगौ 15 डिसेम्बरनि गेजेरावनो सरकारा जागोन बिटि सरकारा